Mla Zolen दैमारिनि बानजायनायाव गिबि खेब खुंजानाय Mla Cup Volleyball Tournamentआ दिनै फाइनाल गेलेनाय। तामुलपुर बियाबनि Mla Zolen दैमारिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय नेशनेल थाखोनि भलिबल बादायलायनाय खुंफुंनाया मैयानिफ्राय जागायनानै सोलिगासिनो दङ। बे बादायलायनायनि सेथि सेमिफाइनाल आरो नैथि सेमिफाइनाल गेलेनायखौ बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेखेवनानै होयो। तामुलपुर जिल्लानि कुमारिखाटायाव खुंनाय Mla Cup Volleyball Tournamentआव बाहागो लानानै लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुंथिदों। Mla Zolen दैमारिनि बानजायनायजों खुंजानाय रायजोआरि थाखोनि भलिबल बादायलायनाय खुंनाया थारैनो जोबोद बाखनायथाव। Mla Zolen दैमारिया ओनसोलनि खेला गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां आरो गोख्रों सांग्रांथि होनायनि थांखिजों बे बाखनायथाव गेलेमु हाबाफारिखौ लादों। जोंनि बिटिआर हालामाव भलिबल गेलेनायनि फारसे गोख्रों थुलुंगाखां होनाय जादों। बेनि गेजेरजों जोंनि समाजा ओरैनो बिटिआर ओनसोलाव भलिबल कम्पिटिसन बिदि खोब रेयार मोननो हायो। जोंनि बे बर' गथ'फ्रा भलिबलाव खोब बारा इन्टारेस्ट जायो। फुटबल बा गुबुन गुबुन खेला जेसेबां इन्टारेस्ट जायो फुटबलाव भलिबलाव बारा इन्टारेस्ट जाया। बेनिखायनो तामुलपुर Mla भलिबल टुर्नामेन्ट होननानै जि मोनसे गोदान हाबाफारि लानानै जोंनि गेजेराव भलिबल गेलेनायखौ मोनसे पपुलारिटि खालामनो नागिरदों। बे जोबोद मोजां जादों। दिनै कुमारिखाटायाव फार्स्ट टाइम सेकेन्ड फाइनाल गेम बेयाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों बेयाव जिहेतु मोननै टिम मोनसेया हारियानानि प्लेयारफ्रा अरिजिनेलि हारियाना खिन्थु बिथांमोना उत्तर प्रदेश वारियार्स होननानै टिम नाम लादों। आसाम पुलिस मोननैबो स्ट्रं टिम आरो बिथांमोना जि मोजां गेलेदों। बिनि गेजेरजों जोंनि लकेल गथ'फ्रा इयुन जोलैफ्रा भलिबल गेलेनायनि कौशलफोर बिदि मोनसे मोजां खेला नुनानै बिथांमोना सोलोंनो हागोन आरो जोंनि ओनसोलखौ भलिबलखौ मोनसे पपुलारिटि लाबोनो हागोन। बे जिथु प्रसेस नाजाजेनदों बिथांखौ बेखायनो Mla बिथांखौ सापर्ट होदों आरो आसा खालामदों फैगौ समफ्राव बे खेलाखौ कन्टिनिउ खालामबाय थानो जोंनि ओनसोलाव गेलेनो थाखाय इन्टारेस्ट होनाय इन्सपायार खालामनाय बेबायदि मोनसे बारहावा सोमजिनो जिखौ नाजानाय बे जोबोद साबायखर मोजां जादों। आसा खालामदों बेखौ जों आरो गुबुन गुबुन ओनसोलखौ एक्सटेन्ड खालामनो हागोन आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलाव भलिबल मोनसे जोंनि गथ'फ्रा बांसिनानो बारा नोजोर होयो भलिबलखौ बारा नोजोर होआ। खिन्थु बेबायदि गुबुन गुबुन जायगाफ्राव भलिबल टुर्नामेन्ट पार्टियाव होब्ला जोंनि गेजेराव मोनसे बिनि मोनसे बारहावा सोमजिगोन आरो बे जोंनि थाखाय मोजां जागोन। जायफोर गेलेयो जों बिथांमोनखौ जों साबायखर होदों जे बेबायदि बेकवार्ड ओनसोलावबो गोजान जायगानिफ्राय आसाम पुलिस टिम आरो ओमफ्राय हारियानानि उत्तर प्रदेश वारियार्स टिमा फैनानै गेलेफैनायखौ जों बिथांमोनखौ साबायखर होदों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।